हेलो एवरीवन बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायनानै लानाय जाबाय रायजोफोर गोदान मोनसे आपडेट लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्ट थानायफ्रा नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थौदो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि दिनाव सासे आबादारियाबो बुंगोन एआई का जमाना आ गया तो आरो मा नांबावगौ एआई फैनाय लोगो लोगो आरो बेयाव जेबो गैला ना गासैबो जाजोबसै तो ओरैबायदि मोनसे दिन फैबाय मा बुंबावनो ना बुंनो थाङोब्ला गोदोनि दिनानो मोजांमोन सैथो जुगानो ना नैबेथ' मा जुग जाखो मिथिला आरो दा तो ओरैबायदि जालांनो हमबाय ना तो किपेड मबाइल बायनो सानबाय आंबो गंसे बे किपेडजोंनो रायलायनांसिगोन आरोना खारन बैसोआ थांगासिनो दंथ' बैसोआ थांबाय थानाय माने उन्दै उन्दै गथ'फ्रा देरलांबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फ्रा देरलाङोबा आरो बिसिनि सम सफैसिगोनलाय दा बिसोरबा आरो मा खालामलांनो सानदों मिथिला दा नैबे समाव जोङो किपेड लानांसिगोन बिमा बिफाफ्राथ' किपेड लाखानांसिगोन खारन मबाइलखौ खुलिनो हाला बेबायदि अबस्था जाबाय दिनैनि दिना गुबुंलेखौथ' आरो बुंखानांला लेथ्राखौबो बुंनांला गिदिरनिफ्राय उन्दैसिम जेबो गैला बेहाय गासिबो सब सेस जाजोब्बाय नङा होनबा दा बयबो मिथिनो मोनखानाय दा बेखायनो आंबो सानदों किपेड मबाइल गंसे बायनानै लानांसिगोन आरो तो बे किपेडजोंनो रायलायनांसिगोन आरो हरनि समावल'सो दसे नैबे स्क्रिन टाच मबाइलखौ खेवनांसिगोन नङाबाथ' बेलेग राहा गैला खोमा ना बेबायदि जाबाय दिनै जुगा बा दुनियाया दा माथो बुंबावनो जोंनियाव दा फेसबुक ससियेल मिडिया खेवोब्लानो खालि भाइरेल बायदिसिना माबा माबिनि दावराव दा बेबायदि भाइरेल भिडिअसफोर फैयोबा ओरैबायदि कन्टेन्ट माखासेखौ क्रिएट खालामग्लुंनानै भाइरेल खालामग्लुंगोन ना तो बेबायदि ओरैबायदि जालांबाय ना आरो भाइरेल टपिक फैनाय लोगो लोगो मानसिफ्राबो बेखौ नेनानै थाखासै आरो जमनानै थाखासै दा भाइरेल जानाय माने बेबायदिनो भिउसआबो फैनाय आरोना तो बेखायनो दा फारसेथिं बेबायदिनो रांबो होगासिनो दं रांनि थाखाय दिनै बेबायदि गोबांथार कन्टेन्टफोरखौ क्रिएट खालामो बांसिनै दा दिनैनि दिनाव माथो बुंबावनो आरो सोरखौ ना नंबाबो नङाबाबो भाइरेलल' फैनांसिगौ भाइरेल नांगौ आरोना तो ओरैबायदि जालांबाय मा बुंबावनो आरोना दिनैनि दिनावहाय माने बेबायदि गथ' गथाय खांनायाबो बिराद जारलासै मोजां शिक्षा दिक्षा होनो हाबासो हाबाय गियान होनो हाबासो हाबाय दा नैबे मबाइलनि जुगाव माबायदि लाखिबावनो ना गथ'फ्राबो जि डेन्जार मबाइलाव मबाइल होनबाथाय बिराद ज्रोम दानि गथ'फ्रा ना तो बेबायदि दिन सफैबाय दा मा बुंबावनो फारसेथिं मोजां आरो फारसेथिं बेबायदि गुबुंले दाथ' जोंनियाव बेबायदि जालांनो हमबाय फेसबुक आरो नैबे इउटिउबखौ खुलिनो हालाना तो खालि भाइरेलनि दावराव उमुगा उमुगनि हिन्जावजों आरो उमुगा उमुगनि हौवाजों होनबाथ' आरो बुंनांला मार जाबाय बियो ना तो गोलाव खालामनो सानाखै आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय बारा बुंनोबो सानाखै तो जुगानो बिदिनोसै होनना बुंनांसिगोन आरो माथो बुंबावनो ना तो मा जायो आरो बेखौ जोंनो समाजसो खिन्थालांसिगोन उननि समाव उनाव फैबाय थासिगोन आरो गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय